हामबाय जतन खुलुमबाय के त्रिपुरा हास्टेनि जत बरम गनां त्रिपुरा सालुगरकनो आंनि कायसा कयमु फाइनाय 30 सेप्टेम्बर त्रिपुरा मथानि कायसा बन्दा कबजाखा फुंनि 6टा निसिमि सारिकनि 6टा जरा अ बन्न जत त्रिपुरा सा आंनि खाजानि ताकुकते बुकुकसं साक्सेस खायनानि बागै जों बिगिदिङो अंखरनानि बागै आं जतनो कबकजाव कारण अ बन चिनि थिनांनि बागै चिनि ग्रेटर त्रिपुरानि बागैसो अ बन निनि आनि नेक्स्ट जेनेरेशननि हामग्राय तंथाय जों सिकुर कै कलांनानि बागैसो जों अ बन खायना नांगौ आबनि बागै फायदि खाजानि ताकुकते बुकुकसं जों अर राजनैतिक न तरजायावै जों दफानो तरजागै दफानि हामग्रानि बागै दफानि मानथाय न माननानि बागैसो जों अ बन्न जों जतनो सापर्ट खायनानि नांगौ राजनैतिक उलख खालायलायनाय पुइलानो जोंनि ग्रेटार त्रिपुरालेन मान पाइग्राना कारण जों साइमानो जों नुगैफायो इतिहास आगिवो एडिसि सानलायफोराव गोबां बर बिरोधिता खायगा किन्तु बा बिरोधिता खायमानि बिसिङाव पानो चिनि लाई थांनाय अकरा रक बरक सबा खायमानि बिसिंतै बरकनि सबा करातनि बिसिंतै एडिसि मानखा मानमानि यागुलो आरो गोबां मा राजनैतिक बदलक प्रशासनिक आजुगै क्षमता दखल खायै सामुं खायगा केबा गाहाम खायगा केबा गाहाम खायसुक मालिया अबाहायनो जों दाबो ग्रेटार त्रिपुरालेन तिख्लाय क्लां थां मानखांखाय दिनै नेक्स्ट जेनेरेशननि बागै जों बेलायखिनो गाहामनाय उलो नेक्स्ट जेनेरेशन रक आरो बबाहाय पलिटिक्स खायनाय जों सिया फियाबा जोंले आरो दाबो बुमा हिनजाकनाय रक बुजु हिनजाकनाय रक बिबि बुता हिनजाकनाय रक दिनै बेलायखायनो बरम दङै थानाय आपनि बागै खाजानि ताकुकते बुकुकसं नरक जतनो अबन सामिल ओमफ्राय बायदि जत बिगिदिङो अंखरै जों जारा अंखरिया रगबो नको तंतैनो अफिस तंफाना थांयाख्लायै हातियाव थाना मोसं फान थांयाख्लायै बानिया खायनाय रगबो नंनि मानैनो अल सालजा फालियाख्लायै आबो बन पालाय माने नकलायो अबाहायके बन पालायनान बागै आं जत बरम गनां आनि त्रिपुरा सा लुगुरकनो आं कबक जाव जतनो खुलुमका जतनो हामबाय।